1960 मायथाइनि 21 फेब्रुआरि दान सोरां अखोराङाव मानिबा इसारा होदों। जोमैफ्रा गेलेदों, सोगोमखांदों, सम सम मोफ्लामदों। हा सिंखावना सोरबा जोहोलाव फैनायनि इसारा होदों। आय' सासे खुदियानि गाबनाय खोनामारदों। नंमारगौ जोनोम मोनदों सासे उन्दैसा। जोनोमगिरि तराली दैमारि रेभारेन्ड स्टेफेन दैमारिया खुसिनि मोदैजों लाबाय बोजबना। सक्ल बक्ल अन्थाव बाथाव बिमाया अननायजों दोनबाय मुंखौ बिनि नाब्ला। देर देखोन देरबोबाय नखरनि सास्नि बिदाफोर आरो बिब' लीला गतिखौ लाफानानै साथाम बिब'फोरनि अननायाव लासै लासै देरबोना गावबो गेलेहोबाय बिनानाव अनजालिखौ। जोंथि माथि हाथरखि बायदि दाद जांगिला देरबाय लावबाय, महराबो हायनासिन 100नि गेजेराव। उन्दै बैसोनिफ्रायनो हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो अरायबो बिखा ख्लाब ख्लाब मोनग्रा रन्जन दैमारिया 1983 मायथाइयाव जोनोम होबाय यां बर' नेशनेलिस्ट एसोसिएशन। आरो रन्जन दैमारिनिफ्राय जायो रनसायग्रा नाब्ला दैमारि। 1986 मायथाइयाव पलिटिकेल साइन्सआव MA बिमुं लायो। सानै हयै जेब्लाबो सैथो बुंग्रा आरो मावग्रा, थिर बायदि खोथा बुंग्राखायनो बिफाजों जोबोद फोथायजायोमोन बियो। जानायाव लोंनायाव, मावनायाव दांनायाव, न'आव बारियाव दुब्लियाव जेरावनो मानसि थाफायो बेयावनो हारिनिल' खोथा बुंग्रा बियो। जोंब्लाव माब्लाव गोजौ थाखोनि बर' हारि दानायनि सिमां नुग्रा रन्जन दैमारिखौ बिफा स्टेफेन दैमारिया मुं दोनदोंमोन बर'नि राजा। माहारिनि जेंनाखौ नुनानै थानो हाया बि, सोरगिदिं नुबाय नसुंनि सुथुरजों सोबख'जानाय। आंगोनाव सोंबाय, लोगोजों रायज्लायबाय, गावनि हाराव हारिमुखौ खोन्था खालामथारनांगौ सानबाय। नेनानि नगद बर'नि जारिमिनारि सान 1986 इंराजि मायथाइ। थारैनो माहारिनि जेंनाखौ नुनानै थानो हायै जायो। सोरगिदिं गुबुनजों गादब जानाय, सोबख'जानाय, नासयजानायखौ नुनानै मेगन मोदै बोहैबाय। गोरबोआव अर जोंबाय, बिखाया खामग्लिबाय। राहा नागिरनानै आंगोनाव सोंबाय, लोगो लेवाजों सावरायबाय आरो बर' हारिखौ उदां खालामनानै गासै मोनथायखौ मोनफुंहोनो गावनि हा सिनायथि, राव हारिमुखौ खोमथा खालामनो हाथियारजों सोमावसारनो सत बान्सा लायो। (1986 मायथाइनि 3 अक्ट'बर) जारिमिनारि सान। माब्लाबाबो खोनाफेरै सानफेरै आन्डारग्राउन्ड आफाद बर' सिकिउरिटि फर्स जोनोम होयो गावनिनो जोनोम गामि अदला खासिबारियाव। बर' सिकिउरिटि फर्स, थामहिनबा BSF। सोरखारा बागदावखाङो,